आबिद गेलेनो लायग्राफ्रा नै साइकेलजोंसो गोरानबो लागोन लगायलाना आबिद रानबाय ना बेसे बुरजा लाखो ओरै थेख्लाया बेसे बुरजा मोनखो नै बिसिना दैनिसो लगायबाय सारा दै लगायग्राखौ लाबाय ओइ रब्रा होद आबिद गेलेनो ओंखारबाय जोंहाबो बोरो आंना बोरो फुनदो फुना फुनदो दे मामु नोंना माथो नाङा आबिदानो सार गैला गोरान गोरानसोना बेयो जालानो मेंक्ल' दे फुनसै फुथ' मथुनाव एसे फुनसै बोरो माखासेयालाय नालाय नोंनाव फुननांगौ ना गासिनावबो आया न' लादो न' गाबजोब्बाय गैला रावबो गैला ओरै दानखा आंनाव गैलालै आंनाव एसे फुनो सासे दंबावो हनै दा जों गेलेखांनानै जाम्फैयाव दुगैनो फैबाय जयैनो खानिखला जाम्फै सामफागुरि सोर नांथां खारला